थाव फुननांगौ थाव लागाव बियाव नाङालै नैबावल' नोंलाय बारा गोलाव दा नोंसोरल' फन नोंसोरल' फन बिसिनि थाव गैया मोजां होदो एसे फंफागोनलै नांला नांला बेखौ नांला निफ्राय नांला बे फंफागोन बाहाय बे गाहायावथ' नांखाया Bilai bilai kopi ni abe deh lago लेंग्रा मानसियाबो आं एसे गाखोनो गिदिंदों आं लेंग्रा jauh nih gitu. Alah, deh. Mulia, hei, tambah menjangai. Barku tar. Next, sang serbi, apa tu? Coi cả cứ bộ đôi thêm gì ấy. Hangsi, boleh lagu tu Hangsi. Mereka ke? Dia tu, lagu. Diam lagi tak kurang.
Konsen hoख्लायनो किपारखौ हरथार दासो दावफैयो बे बालाखौनो गाथोंसै जों बालाखौनो गाथोंसै जों नाङा हायो बाला हांसो मासे गाहाम सिङाव हायो गैया हनै बेयावनो deh kalau kuy bisa gampang lah kan aku tuh heb oi Santo hoख्लाय ya Isya mabaulay nang ha khi pada guru kan ya deh kubudu maba kubudu no gakhudों खेबथाथारलै खेबथाथार ओइ नों थांदो अके नोंसो हासिगोन आखाइजों अरथादोलै आखाइजों अरथा खेबथा सुगुरजों हांसोखौबो फिसिखागोनसो बियो जाखाया हांसोआनो नाहरगासिनोमोन नोंखौ Oke, biar juga sih. Không dài đấy này, không dài. Ơi, bu bu